बार मोननाय खाथियाव जिरायबाय देरसिन सना गेजेराव नमस्कार सनाफोर हास्लाबला एसेल' मोना आराम मोनबाय होनदां औ दे hua godan murah. Mata ke Jungsan, Jungsan. Duduk Aileen, duduk. Hua godanखौ मेकआप फुनबाय नै आब'आ हौवा गोदाना माने मालाबाबो मेकआप खालामफेराखैमोन आरोना जिबनाव हाबा खालिसो फार्स्ट टाइम मेकआप खालामबाय आरोना बिथाङा माबा माबि जंखाय जाखाबाय आरोना आनैमोनजोंहाय
मबाइलजोंहाय ब्लग भिडिअ लानायमोन बियो नाथाय माखासे टाइम थोयैनि थाखाय आङो भिडिअखौ होनो मोननाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै जोंना 2 बोसोर जाबाय बिनि थाखायनो आङो भिडिअखौ गोसोखांनानै होफिननाय जाबाय आरोना लोगोफोर